गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांदो। बिटिआरआव गोदान सरकार दानायनि गिबि दानावनो आसाम सरकारा बिटिआरनि गासै 700 किल'मिटार लामानि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि थांखिजों 500 कौटि रां हरनाय जादों। बिनि बिथा खालामनानै दिनै चिरां जिल्ला 31 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय गासै मोन 6 गुबुन गुबुन जायगाफोराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरजों लोगोसे लामानि फिथा हास'नानै बेखेवना होयो। मख'नो गोनांदि सिडली हालामनि रायजो राजाफोरा थांलाय फैलाय लामा हान्थिनायाव गोबां असुबिदाजों मोगा-मोगि जानांनो गोनां जादोंमोन। बेनिखायनो बिटिआर खुंथायनि गोहोआव थानाय सरकारा दिनै लामा लुफुंनाय आरो फोसाबनायनि खामानिखौ बेखेवनानै होदों। गुबुन फारसे बिटिआर हालामनि आबादारि बिथिंनि निखावरि नखरफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव गोदानै बिथांखि लानाय जादों होननानै बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो गुबुन खौराङाव। थांनाय 2019 मायथाइनि 14 फेब्रुआरि खालारखालि बमनि जोहै भारतनि रौनिया हान्जानि सा 40 जवानफोरा अबथिरायै मुंख्लं जानांनो गोनां जादोंमोन। जम्मु श्रीनगर माहारियारि राजा लामाजों भारतनि रौनिया हान्जाया थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन। मख'नो गोनांदि हादोरनि दाब दाब जायगानि रौनिया हान्जानि सा 40 जवानफोरा मुंख्लं जानायाव बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय खलबारि गामिनि थागिबि सिआरपिएफ जवान मनेस्वर मुसाहारियाबो मुंख्लं जादोंमोन। मुंख्लं बिर जोहोलाव मनेस्वर मुसाहारिनि गोसोखांथियाव दिनै नैथि मुंख्लं सानाव नखरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा बिनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ बानजायदों। लोगोसेनो मुंख्लं बिर जोहोलावनि मुंख्लं खाम्फानि सेराव बाथौ आरजजों सिबिथाय बावदों। मख'नो गोनांदि बिर जोहोलाव मनेस्वर मुसाहारिनि नैथि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि माखासे गोसोखांथि नेरसोनफोरखौ अरायजोर खालामनानै लाखिनाय असिलायै गंसे नमाखौ बेखेवनाय जादों। दिनै बेलासिनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।